बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। क'क्राझाराव सासे बर' सिख्लानि जिउ खहा। क'क्राझार जिल्लानि जेडि र'ड तिनालियाव थांनाय मोनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बर' सिख्लानि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय हिन्जावसाखौ बिसमुरिनि थरायना तुलिना नार्जारी होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तुलिना नार्जारीया गावनि जोनोम सान फालिहैनायावनो तुलिना नार्जारीनि गाखोनाय बाइकआ जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ गोमायो। बे जाब्रबथायाव गुबुन सासे हौवासायाबो गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय हौवासाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बुंथिनो गोनांदि जिउ गोमानाय तुलिना नार्जारीया इउटिउबाव हगारनाय शर्ट फिल्म एबा सुंद' सावथुनफोराव फाव खालामोमोन। गुवाहाटीनि बरबारि बाथौ मन्दिर पट ओनसोलाव न' सिफायजाना आलाय सिलाय जानांनाय बर'फोरा बर'नि फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ खावलायदों। न' सिफायजानाय दुखुथिया बर' बिमाफोरा बर'नि माखासे फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोनखौ दसे सम फैना गावसोरनि थासारिखौ नायहैनो एबा खौरां लाहैनो थाखाय खावलायहरदों। जाथाय जायगायाव थांनानै रांनि अनसुंथाइ होआब्लाबो दसे सम नुजाथिहैना खौरां लाहैनो थाखाय खावलायो बर' बिमाफोरा। गेमस्रि दैमारि, रिया ब्रह्म, रिंकी ब्रह्म, लिपिका ब्रह्म, फैला जे बरगयारी बायदि एक्टर एक्ट्रेस बिथांमोना बर'नि दुखुनि समाव रांनि अनसुंथाइ होआब्लाबो दसे सम नुजाथिहैना थासारिखौ भिडिअ नायाब्लानो गावनि मेगनजों नायहैयोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगौमोन होनना बुंथियो। बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बनस' कमिटि दाफुंबाय। मैया चिरां जिल्ला बनस' कमिटि दाफुंनाय हाबाफारियाव मिरु बनस'नि बुंथिगिरि रंगुल बर'नि बिबुंथि। बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बनस' कमिटि दानाया आबुं जानायनि उनाव थाबैनो बिटिआरनि बायजोआवबो बनस' दानायनि प्रसेसखौ खालामनाय जागोन होनना बर'फोरनि हारायाव थैयाव मोदोमाव बड'लेण्ड सोदोबा हाबनानै दङ। बड'लेण्ड जेब्लासिमहालागै जाया बेवहाय गोदान आफाद जोनोम जागोन आरो जानायाबो गोनांथि दङ। मानोना बर'फोरनि गोलावसिन दाबि बड'लेण्ड इसुखौ फोजोबनांगोन, सोरजोंबा हाया सोरजोंबा जेरैखि जाया होनना।